Sawadong. Sawadong. जा गोजौ गोजौनिफ्राय ओंख्लायखाबोनांगौ आइजोफोर गाहायाव फैथारनांगौ ओंखारनायाव एथ' लेजिबा गाखोनो बोरै गाखोगोन हो ओंखारनायाव एथ' लेजिबा गाखोनो बोरै गाखोगोन हाग्रा गेजेरजों बेसे गोलाव दंबावोलै ini lebar setir gila monsun kema gula le udah lama ya bisang cian lai nok ma mana liman gelai Oh my god. Beयाव टाइम थांसिगोन खोमालै जोंना एसे माबा थाबाय बेयाव खारखानो बेखौनोथ' बे दै गाना फैनाय मानाय दैयानो बेनिफ्राय गखायो खालसे थांखानांगोन Oh my god ini मोनगोन दै खेला बेखौ हमथार बोरै नों दा पकेटाव सोना लांदो Oh my god Tapi dia bilang gitu adik. Tidak. Ini orang. Oh. Thank you. What risky? Take this water, please. ले लो water ले लो हमारा है बैग है ओ भैया जाइए आगे यहाँ से करके वहाँ तक जाना है ट्रैफिक जाम होके रखा है यहाँ पर बॉडी लोग है look at the way लामायानो लामाया डेन्जारसो बिनिफ्राय ओंखारबोनांगौ ओमफ्राय बे बिराद फिस्ला जानानै दं दा मिथिबाय दै गैलायनानै बोरैबा गालिनांगौबाथाय सेसखा चलो हम निकलो पहले हम आते हैं Oh my god jam जानानै दंलै दै खोलाबना जामागा आबो केमेरा खोलाबना जाम्बा जाबाय दै थांबावनांगौ ओरैहाय आं होनदोंमोन लाथ'ना होननानै दै गिदिर लांसै मा दासो गाना ओइ गोसो थांनांगौ मरजा जो मरजा दै गिदिर लांसै दे ओइ दै गिदिर लांसै दे दोनालै जाम्बा दा खामानिगोन ला आ जाओ जल्दी आ जाओ बेफोर जायगाया स' नैबाव ओंखारबावनांगौ एसे स' बेनिफ्राय ओंखारसै नैबाव गाबाय लिमोनद्राथार बोरैबा लिमोनबाथाय सेसखा गाबाय बेयावबो गाबाय wow finally we are here what a location Ubra shit the location man oh shit नाय जेफोर Sawadong location बेनो oh my god मोनथाम waterfall नायदो रायजोफोर बेनो wow आफसोसनि खोथा माने बेयाव जों दा शुटिंखौ लानो हानाय नंला मानोना बहुत गाहायाव फैनांगौ ओमफ्राय ओंखारग्राया ओरैबायदि औवा सिरिसो नोंसोर लामायाव नुखाबाय जानांगौ स' बेयाव शुटिंखौ लानो हानाय नंला जों दा एक्ट्रेसफोर ओंखारबोनांगौ माने दा अलरेडि रिटायार जाखाबाय टाइमाबो थांगोन स' ओंखायनो माखासे शुट लाबोनांगौ स' ओंखायनो बेयाव लाथ'ला रिस्किबो हानाय नङा एक्ट्रेसा ओंखारनो स' जों हजों थानानै लायफिनसिगोन लकेसनखौ स' बेवहाय मालाबा लाफैफिनसै आरो ना नेक्स्ट टाइम मोजां थारो एक्चुवेलि जों दहाय फुङावनो लाफैनांगौमोन स'
स' बिनि थाखायनो दा एसे लेट जाबाय स' ओंखायनो नेक्स्ट टाइमाव फुङाव फैनो लाबोसै बहुत मानसि दिनै बिकज अफ सानडे गुवाहाटिनि जेसेबांफोर मानसिफोर दं बांसिन बेयावनो फैयो स' ओंखायनो नेक्स्टआव लाबोफिनसै आला मेंजोब्बाय फरेस्ट माबायदि जानांदो बोरो देबरबा थैबाय बे गैला अ देबर गाखोबावनांगौसो इसिम दे मेंसिजोब्बाय गैला नै जाला जाला अ माय गड उन्दुनो मोनासै दा माबायदि मोनदों देबरा बोरो गैला साला थाबाय लोदो दा ओइ गइस नै जोंना मानो होनलाय दिनैनि सुटआ बेयावनो जोबथ'बाय पेकआप खालामबाय बेलासिबायबो नै सान हाबबायलाय हाबसिगोनानो साना स' दा साराय पासथायानो जासिगोन स' दिनैनि थाखाय पेकआप खालामबाय सानसेनि थाखाय नेक्स्ट सुटखौ जोङो माबायाव लाहैसिगोन मानो होनोमोनलाय बङाइगावआव नेक्स्ट डेखौहाय थ' बङाइगावआवनो आरामसे खालामसिगोन माने एसे कनसेप्टसुवेल नालाय थ' बङाइगावआव मोजाङै लाहैसिगोन दा ओमफ्राय बेवहाय जों शिलंआव लाखांबाय शिलंआव लाखांनानै दा बङाइगावआव लाहैगोन स' शिलंआव ओरैबायदि मोजां लाबाय रमान्टिक सिन स' नोंथांमोना नायनानै मोजां मोनबाय जानांगौ ओइ फरेस्ट नोंथांमोना नै दिखिनिफ्राय खेबजाबाय आरो आसोलफ्रा स' नोंथांमोना माबायदि मोनदों दिनै सुटआ पेकआप जाबाय शिलंनि सुटखौ माबायदि मोनदों देब्र' बरिया दा भिडिअआ मोजांसिन दा ओइ फरेस्ट नोंथाङालाय दै गांदोंलै दै गांदों मानो ओमफ्राय इमान रागा मानो इमान रागा माला लेट जाबा हा देबजितनि कय तारिखआव डेटआनो फिक्स जायाखै खोमा बाला 5 तारिखनि उनावसो जागोन नोंनि डेटआ केनका লাগিল 3 तारिख बहुत बढिया रातिपुवा 6 बजार পৰা শুটিং ষ্টাৰ্ট হৈছে এতিয়া বাজে 5টা 5:30 মানে 5:30 বাজে টোটাল 11.5 ঘণ্টা কাম ভালে লাগিল ভাল লোকেশ্যন আছে আৰু বহুত বেছি ঠাণ্ডা দিছে আজি জগালটো পুৰা পানী কালিতো পানী আছিল পানীৰ লগতে ধোঁৱাও আছিল আয়া ঠিক আছে আয়ু তথাপিও বহুত ভাল লাগিছে এতিয়া যাওঁ পেকআপ কৰি দিলোঁ ঠিক আছে চাই থাকিবা আৰু মোৰ ব্লগ আমাৰ একটুকো আজি পেকআপ হৈ গ'ল কেনেকুৱা লাগিল আজি শ্বুটিং কৰি কিনে ভালে লাগিল গোটেই দিনটো আৰু এই চবে মানে কষ্ট কৰিছোঁ না গোটেইখিনি চবে কষ্ট কৰিছোঁ সেইখিনি যাতে মানে ভাল ফল এটা পাওঁ আৰু সেইটো ঠাণ্ডা লাগছে ঠাণ্ডা বহুত ঠিক আছে দে